हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय मादैया नै नोंथांमोनखौ ना गुरनायनिफ्रायसो बरायहरलायबायहाय लोगोफोर नाया मोनबाबो मोनाबाबो गुरहैबाय मादैया बाथोनसे मोनजाबानो जायो न' खाथियावनो नालाय गोजानावबो थांनाङा बेखायनो मास फां नाफां इन्टारेस्ट करिबा जां होननाय बायदिसो दा नोंथांमोनहा जोबजासिम नायबानो जाबाय मादैनि ना गुरनाया बेसे बुरजा मोनो अब्ला नायलांदोलाय लोगोफोर दिनैबो अननानै मादैनि भिडिअखौ dong deglay lagot मैथाजों जानो मोजां आंनि हाखौ बोरायाव बिसोरहाय ya kalau bergeles warnanya gaya nih gaya nih kilo nih nah yang gaya itu bersih ya नै खेबनोबो रोंलायलायासै खान्थाल बेगर जेरनायखौबो सुनायखौबो कुकाराव रुनायखौसो नै सामब्रामासो खामजोबलायनोसै जि बार फैबाय नै ना गुरनाय खान्थाल बेगर लोगोफोर खान्थाल बेगरजों ना गुरनायजों मोनदो मोनलायनाय जानोसै ना एवनाया जाबाय लोगोफोर नै खान्थाल बेगर होसनसै माखा माखा दाखानसै खान्थाल बेगरजों एसे लदब लदब दोनबाय नै बिदिबा गोथाव मोनजायो ओरैबायदि गोथाव जाखासिगोन दै एसे हरबावसै ना बाथोन ना बाथोन फुदिनोसैहाय एसे नै लोगोफोर आंना खान्थाल बेगरजों नाजोंआ मोनबाय नै ओरैबायदि साइज जाखाबाय बिदि लथब लथबखौ जानो लुगैयोना ओंखामजों बेखायनो लथब लथब मेरला दोनदों ना गोरलैजों खान्थाल बेगरजों ओमफ्राय मैथा एसे गारसोना होदों बाथोना मोनबाय लोगोफोर नै थुफ्लेलाजोब्बाय आङो मैया देनानै जादोंमोन दिनै थुफ्लेनानै जानोसै देनायखौ आं बारा गोथाव मोना थुफ्लेनायखौसो गोथावसिन मोनो मोनबायानो
हेल' लोगोफोर मादै ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया थाइबें नै सथाम हानानै लाबाय ना बाथोन थुग्लिनाय बानलु थाइनै लेबु लाबाय खान्थाल बेगरजों ना गोरलैजों लोगोफोर फेभारिट आंनि बोथोरनि सिजननि ओंख्रि खान्थाल बेगरखौ नोंसोरो सामफ्रामबो जानाय नुबाय थागोनानो माने दा सिजोना बेनोखा नालाय नुबाय थागोन थाब थाब बेखौनो बे जादों होनबाबो उफाय गैला ओंख्रियानो बेनोखा ओमफ्राय जानोसै बिराद मेंबायहाय लोगोफोर ना गुरबाय माबाय संबाय खावबाय माथो होनबावनो आक्रमन खालामलांसै दे ना बाथोन बिराद मेंबाय गरमजों माजों मोनसे खोथा लोगोफोर गोथावखौ मालाय बेसे होनबाय थानो होननोनो बाबाय आं गोथाव गोथाव होनबाबो मानसिफ्रा बिसास खालामनाय नङाना खान्थाल बेगरजों नाजों होनबाथाय आरो मा रायलायबावनो जायसो संनानै जानो रोङो बेफोरसो मिथियो ओंखाम जाना मेंगुलायबाय आं ना बाथोना गोथावथार बानलुआ गोसाथार बेयो
खान्थाल बेगर ओंख्रिया गोब्राब जायो लोगोफोर थाब थानो नागिरबाय थायो आंनाव